जुटाई लुगुराव जोंला 25 और जों 18 का लेमावबा और चारधाम यात्रा चारधाम मंदिर जों विजिट लायमासि स्लेबा और दुआ माथाम मागिन विजिट लायका और जोंनि जों माथाम जामा जों दं विजिट लायगिनाबा केदारनाथ मंदिर बोनो जुटावबा हादों और बुनि ट्रिप जों 16 किलोमीटर जादो एरनबां और जोंनि आसारिया इबो बसावा दंबा इबन बसावाबो मासे पार्किं दंबा और दंबा और 10 माने जों सबायबा एक्चुअली लेट जादो लामा ट्राफिक जायै एकदम लेट जा जों 10 बजे सबायबा 6 बजे सबायबा 10 बजे आरो सबायबा आतन ट्रेकिं माने नाथसिमा ट्राफिक जायै जरा बसावले नों टेंशन लारादा थुबामो थुबानि नखरनि 1 बजे गदि जों थुबा जरा 2 बजे लेबा फायरा मा साबायबा 10 era de 10 pamaya sara onen gulzara फिर से लेन बकला थुफिनि बजा मलाई थुयाबा ओलेन 10 थायरा दा थुइबा जा ओरे दोले नि एरा पार्किं टाल दासि स्माइरे एरा मखाम सामलाय सुंगा सिका लिंखा दावले नि निसके केदारनाथ मंदिर के निसने फुनुमाने दुआ मौमा जादो दं सबो लाइन ला मामा इत्समनाया लाइन ला इत्समनाया को ए गो इ गोरान फां आत्समा इ उलंथाय नुखादा बबो बनार ने फ्रांसे को बोलते लाइन जाबा और को ले हेरेगे सुंबर नायसा तो तम के जाने को एजेंडा लाइन जाये एजेंडा बिले लावला तो को लाइन एकदम लाइन हम चेन लाव बिदे लाव बदे हाजि दि दे दते दे खाबार हाया को ए बेने को लाइन दे आ दम चेन लाइन लाव बे बखाल माइलामबो टाइम जारे दो 11 बजे के ओदे पार्किंग जाला गोइल खेदा पार्किंग फास्ट सेकेंड थर्ड फोर्थ फ्लोर जादो और फोर्थ फ्लोरा जों बसावटन सेकेंडा दंबा और पार्किं लायबा गारि ब्रेंगे फुननां कार पार्किं नि जादे साइनसिया आर जासि गिजेर लायो एजों नाय बेले बांदो पार्किं के पार्किं गारि एगो पार्किं और सिक्रे बेरायदि जाथार का थां माने एबो प्लास्टिक के आं सिगां यूज खालायाखै ओले नों लाहार लाफाबा खुसिर गामसिनो एब्ला मिस्टर रुब्रास दे बडवा थांमा जिं जां बसिनो हेलिकप्टार लागाबा माय हा हेलिकप्टार कामाच मो ना चिरे जालांगा बुकिं गिरे नाबा बुकिं फुल से ना नवेम्बर फुल माय सरे हेलिकप्टार कामा जानि से एडवांस टाइस टाइगिन्स का ने बुकिं लायला ओटे गराय ब्रेन लागाबा माय नों गराय बायाबा हरेबा ओला लागाबा माय नों सकाबो हेलिकप्टार लागामान ला बावमानांया रटिबला ओदे गिनि दं नारायणजों खायदा बसिनि पैकिंग लागोले खायदा ओदे नसने एक बार फुनवाना को थाया सना एजाने वो ब्रिज के ओ ब्रिज चाव को जिके ओदे पार्किंग के फुनोना शुम बांगे एकदम बुद्धि के बागो बरना किसिं दारगा एबोला बा पार्किं आसो खिदो थाना नाचिमा गदोना सिफुंफ्रु ना एकदम मरख्ले बे मरबादे टयलेट दंगा टयलेट खिएसटिया आन जालांला दुसबेन जेना सिफुं बांदो छके आंबो पुरा सेटअप जाहा गेनायला लंपेन गां स्टेशन रेनकोट दे दं रेनकोट लंपेन दे थुका जाबा सलार थिया को दे गारे रा पार्किं लायदा गालांनो जों अदेबो फ्लैग लागेसे गांगोत्रीहा फ्लैग लाबा प्राइबा शिवजीनि फ्लैग जाला आरो बे बामसिनुय हागेरा शिवजीनि दं राडवा जों मावमा जालायखा तो आया दे जादों याला सिना लामा बाके फिसा फुनु नांगौ नेला केमा फिसा लामा बाके फुनुय दाङे औरा बसफिया के फुनु सनां दं लाइन लाट्स मनाया बिले लावदो लावया लाट्स के जिं बारां बायगो अरन बांला 300 मिटार आर 3 मिटार सिं जाबा जादु चरचबा पुलिस रोला एरा मांनाय सिने फुनुवाना ए गनाय ओदे जिंला मलाई स्कान खानले गिजारा ओस हेमेरा थबाचे ओरा खासे हाबा जा नेलो बाय गिरे ओ बखला लार थांसुमादो बखला थांलु जों लाया नाला ट्रेकिं क्लाइफेरान थांला ना माने बन जालांला ना हले बरा रायसते गिजार हाबसे हाबा जा माने रुल ब्रेक लायका दो जों सिगाबना खालामनो उफाय गिरे क्लाइमान नांदो क्रेबो क्लाइबासो ले गेनाला बिले बिर जादो मालिश कटेल एगा हाजिगा बाहा हिसाब दे एरा सारस गेदे नो मुले लांफुदनसि
एरा एक स्कैन लायरा फायमोन आंदो रेजिस्ट्रेशना आउटे दहाबो 1 घंटा आउटे 20 मिनिट लाइन जाराबो सयदाव याखो नाय लाइन दोने yon gede skang gede tong kablai do lain laya song song ya lain jende soido do ya kedana jende suya gore kun sebe do mashi dong eran bang taxi mailang do son traya ge jagan bumla eran bang goro kun taxi gara thangma ode ora orama sa trekking la jama ade ora le jable bede please kede ora thulangma ode dana pro ma ora hong bai ulama sebe bullets le badong nainang mene jadu जिन स्वीडुस कला जिन देवदन में सिंसिया साइड ऑफ उनका डोरे ठीक है जहाँ गाइस ये देख लो ये बेकाम के इंसान घूम रहे हैं आई इतना में आलाइन जाए दुआ से जब खाइबाले से तो मामा बापू जान पराई जान जब खाएगा न्यूज़ करते कोई वो वीडियो ना ला मेरे जब खाइबाले जा छोड़ तुम जब खाइबाले जा सुश हम लोग वार भी जा रहे हैं अटैक करने वाला है कोई अटैक करने कोई अरे हम लोग को कोई अटैक करने वाला है ऐसा भाग रहे हैं हम लोग कि हम लोग को कोई अटैक कर लेगा अरे भागना ही पड़ेगा सुबह का एराउंड 16 किलोमीटर अब तो 22 किलोमीटर जादो दाबाय बाय कोनो दिन दाबाय बाय गारि जान दाबाय बाय नागारे हेमरा पहिला सब गारि जाने दाबाय नाम दस्तो हेमरा पहिला हम दाव गारि गाय फे बेरन दे 3 घंटा पूरा नांखा सचगाबो सोलो ग्राउंड से मांगलाय थोड़ा निया के जिबा दंखा गयबो मांगलाय थोड़ा नियाबा केदारना दा मासे थोड़ा मासे 50 हो गया कितना एक का 5 में 50 6 में 50 मादोगा थोड़ा तो बिल जान से सकले ला बिल राउदाम राउदो रावया को बे रो बटा दाम रो कोन मा फिथौ बे कैसे किने बोला हो लाइन मासे जाम्बा दले नि गो जाम मासे जाम्बा दले मासे जामा सोय नुका घोड़े वाला का बहुत खराब है So look jing finally subai ka horni dui baji ha ode he tana porwa ni sini am shik le ra phonang ebong mondir soi baja khulema ham chane magai me to look ka thura ra dong se tan dang da or thangma thuma de dana phongan sini am shik le ra phonang ebong mondir soi baja khulema ode video ke ranang shot le rasta ma do ju thai look